वेलकाम बेक गोदान भिडिअनि सायाव दिनै आं नोंथांमोननिसिम गोदान आपडेट भिडिअ लानानै फैदों। दिनैनि जोंनि सबसे फार्स्ट निउज आपडेटआवनो दं बुबुल नार्जारि नामानि नोंथांमोना बे हिनजाव लानानै खारदों नामा। दा आङो बेखौ फार्स्ट टाइम माने बै फुंनि 9टासोआव कलेज थांनो होननानै ओंखारलांनाया दिनैसिमबो न'आव गैया होननाय बे मोनसे पस्ट नुबाय दंमोन आरोना। थिग दा माने बुबुल नार्जारिजों बुजाबनानै बिनि फटकखौ शेयार खालामनाय फेसबुकआव नुबाय दङ आरोना। बिनि सायावनो दाथ' बुबुल नार्जारिजों बे सासे सिख्लाजों मोजां मोनलायै जानो हागौ आरोना। बिनि थाखायनो दा बिसोर सानैजों बेलेगाव थांनानै दंहैयो। दा बुंनाय मथे अदालगुरियाव दङ होननानै खोनानो मोनदों आरोना। दा जेरै फेसबुकआव डलार खामायनो थाखायनो दा जेरै सिख्लायानो जा बुरियानो जा बेफोरबायदि खारनायनि फटक होयोबानो माने एसे माबा जायो नालाय, भाइराल जायो नालाय फटकआ। जेरै बेफोरबायदिनि थाखायनो दा सासे सिख्लायाबो खारनो हाला आरोना सेंग्राजों हाबा जानो थाखाय बिदि जानानै दङ आरो दा ससियेल मिडियायाव। दा नोंथांमोनाथ' स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनायबो नुखादों आरोना। नोंथांमोना जुदि नुयोबा बबावबाफोर कन्टेक्ट खालायनो गोसोबा कन्टेक्ट खालायनानै खिथाहरनो हागोन आरोना। जुदि नोंथांमोना अबावबाफोर बे सिख्लाखौ नुबाय बायदोंबा आरो दा न'खरनिफ्राय बेखौ मानो नागिरफिनदों बिनिबो खारन जानो हागौ आरोना। जाय बिसोरनि मोजां मोनलायनायाव जायनोखि न'खरनिफ्राय एसे हेंथाफोर दङमोन जानो हागौ आरोना। बेनि थाखायनो दा बेफोरबायदि खारदों आरोना। दा बिसोरनिसिम बेनोसै आरोना। नोंथांमोना जुदि कन्टेक्ट खालायनानै खिथाहरनो गोसोबा न'खरनिसिम खिथाहरनो हागोन आरो बेयो नोंथांनि खोथासै आरोना। बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट आपडेटनि सायाव। जोंनि नेक्स्ट आपडेटआवनो दं। नेक्स्ट आपडेटखौ नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौनो नायनानै लाग्रोदो आरोना। नायनानै लाग्रोनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरोना। भिडिअनि गेजेरै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आरोना। नैबे सासे बर' बा सासे नङा बिसोरो ग्रुप थायो आरोना। साथाम साब्रैसो बर' लाइमोन सिख्ला। बोरै जाद्लाजोबखोरा बोरै जाद्लाजोबखो दानि सिख्लाफ्रा माबायदि होनदां? दानि सिख्लाखौलाय बुंबावनांगौ मा देखायनाय माबानाय रंजों फोनांनायजों ओमफ्राय नांजाबनाय थानाय ओमफ्राय दानि बेखौ गासिबो माबाजोब्बाय। दानि सिख्लाफ्रा माबायदि होनदां? माबायदि बियो खारस'नो मोननाय एसे खोन्थाब्रा। मानसि संसाराव मोजां होनजानाय नङा। बिसोरनि नैबे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना माबायदि रियेक्ट खालामदों आरो माबायदि कमेन्ट खालामनो गोसो नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामबानो जाबाय।